नोंथांनि नखराव मोसौ बोरमा दं नामा? जुदि दङ अब्ला नोंथाङा सांग्रां जा। थामहिनबा जोथोनै मोसौ बोरमाफोरखौ लाखि, नङाब्ला नोंथांनि गलिया जागोन लांदां। जयपुर गामिनिफ्राय मोसौ गोमानाय सिखावखौ दिनै हमनो हानाय जायो। नोंगौ, बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय तिनिसुथि पुलिस थानानि बेन्दोंनि आवथायाव थानाय जयपुर गामिनि आदिबासी नखरनिफ्राय मासे मोसौ खावनाय सिखावखौ हमनो हायो। सिखावा फोरमायना लानाय बायदिब्ला सिगांबो बे नखरनिफ्रायनो मानै खावदों होनना बुंथिना लायो। सिखावनि जेबो थं मिथिनाय जायाखै। सिखावखौ हमना मोननायनि उनाव जयपुर गामिनि रायजो राजा बिथांमोना तिनिसुथि पुलिसनि आखायाव गथायना हरनाय जायो। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसो बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।